जा नोंथाङा थगायग्राफोरनि फान्दायनायाव गोग्लैनायनिफ्राय सांग्रां जा क्रिप्ट'कारेन्सि स्केमजों गोबां सुबुंफोरा थगायजादों नंगौ बे समाव आसाम पुलिसआ बायदि रोखोमनि आदब खायदा बाहायनाय हेकारफोरखौ सिग्रोमगासिनो दं आरो गोबां नंखाय स्केमजों रां थगायग्राफोरखौ आसाम पुलिस बिफाना हमनो हाबोगासिनो दं बेनिखायनो नोंथाङा रां थिसननायनि सिगां गोबां बार सानग्रो आरो जेब्लायबो सांग्राङै था मख'नो गोनांदि आथिखालाव क्रिप्ट'कारेन्सि स्केमजों गोबां सुबुंफोरा रां थगायजाबाय बेनिखायनो हेकारनि फान्दायनायाव गोग्लैनायनिफ्राय बारग'नो थाखाय साइबार क्राइम ब्रान्चआ मोनसे सांग्रांथि रादाब फोसावदों जुदि नोंथाङा बेफोरबादि नंखाय क्रिप्ट'कारेन्सि स्केम फान्दायनायाव गोग्लैयो अब्ला नोंथाङा www.cybercrime.gov.in आव थांनानै अजद होनो हागोन बेनि अनगायैबो आसाम पुलिसआ फोसावनाय 1930 हेल्पलाइन नम्बराव कल खालाम आरो जाथायनि सायाव नोंथाङा गुवारै फोरमायहर लोगोसे नोंथाङा नंखाय क्रिप्ट'कारेन्सि स्केमनि फान्दायनायनिफ्राय जेब्लायबो जानगाराव था सांग्रां जा नोंथाङा थगायग्राफोरनि फान्दायनायाव गोग्लैनायनिफ्राय सांग्रां जा क्रिप्ट'कारेन्सि स्केमजों गोबां सुबुंफोरा थगायजादों नंगौ बे समाव आसाम पुलिसआ बायदि रोखोमनि आदब खायदा बाहायनाय हेकारफोरखौ सिग्रोमगासिनो दं आरो गोबां नंखाय स्केमजों रां थगायग्राफोरखौ आसाम पुलिस बिफाना हमनो हाबोगासिनो दं बेनिखायनो नोंथाङा रां थिसननायनि सिगां गोबां बार सानग्रो आरो जेब्लायबो सांग्राङै था मख'नो गोनांदि आथिखालाव क्रिप्ट'कारेन्सि स्केमजों गोबां सुबुंफोरा रां थगायजाबाय बेनिखायनो हेकारनि फान्दायनायाव गोग्लैनायनिफ्राय बारग'नो थाखाय साइबार क्राइम ब्रान्चआ मोनसे सांग्रांथि रादाब फोसावदों जुदि नोंथाङा बेफोरबादि नंखाय क्रिप्ट'कारेन्सि स्केम फान्दायनायाव गोग्लैयो अब्ला नोंथाङा www.cybercrime.gov.in आव थांनानै अजद होनो हागोन बेनि अनगायैबो आसाम पुलिसआ फोसावनाय 1930 हेल्पलाइन नम्बराव कल खालाम आरो जाथायनि सायाव नोंथाङा गुवारै फोरमायहर लोगोसे नोंथाङा नंखाय क्रिप्ट'कारेन्सि स्केमनि फान्दायनायनिफ्राय जेब्लायबो जानगाराव था गोजोनथाव खौरां माइ सथा स्कुल एबा आंनि फिसा फरायसालिया लानानै फैदों मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडि र'डजों थांग्रा वार्ड नं 4 आव माइ सथा स्कुल एबा आंनि फिसा फरायसालियाव डे केयार नार्सारि एलकेजि इउकेजिनि थाखाय मुं थिसननाया सोलिगासिनो दं बे माइ सथा स्कुल एबा आंनि फिसा फरायसालियाव फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय गोबां सुबिदाफोर अब्ला नोंथाङा माखौथो नायबाय थाखो नैबे माइ सथा स्कुलाव नोंथाङा नोंथांनि उन्दै गथ'साफोरखौ मुं थिसननो थाखाय साखाफारा जादो माइ सथा स्कुल एबा आंनि फिसा फरायसालियाव नोंथाङा थोंजोङै खौरां लानो थाखाय 8099887781 नङाब्ला 9531281982 बे मबाइल नाम्बारनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन